एभ्रिवान खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मिरा ब्लग इउटिउब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय दिनैनि आंनि ब्लगानो जाहैबाय नै चिकेन चावमिन जानाय दिनैयो फुङावनो माने ब्लग बानायलायबाय आरोना मा होनो आङो दायो माने सिखारनानै माने मावनांगौ खामानिफोरखौ मावखांजोब्बाय आरो मावखांनानै ओमफ्राय दुगैखां दै लोबखां माने नै देलायलायबाय सेहेरिया मेकआप बानाय मा होनो नै देलायनानै रेडि जालायबाय आरोना आङो स' ओमफ्राय फुंनि नास्ता हारि बानायनानै गथ'फोरखौ स्कुलावबो हेगार हरखांबाय आङो ओमफ्राय बोरायाबो मैया कवाटार डिउटि दंमोन दिनैयो चिकेन चावमिन बानायदोंमोन आरो फ्राइड राइस ओमफ्राय फिसाफोरनोबो टिफिनाव हरबाय आङो स्कुलाव ओमफ्राय दायो आं माने जानो नागिरदों आरोना ओमफ्राय एसे नोंथांमोननो शेयार खालामनो ओरैनानै ब्लग लानानै फैल स' आङो दा मा होनो नोंसोरनो एसे आंनि चिकेन चावमिन बानायनायखौ एसे खोन्थानानै होनोसै आरोना ओमफ्राय लोगोसे आं जानोबो नागिरदों नै मा होनो चिकेन चावमिन आरोना जि टेस्टि जाखादों आरोना नै ओमफ्राय आङो माने एसे नोंथांमोननो जानानै खिन्थिनोसै आरोना नोंसोरो लुगैलायनाङा एसे गोथाव जादों मानसिबा गोथाव जाखादों लोगोफोर मजा हटेल नाबो हाया मा होनो लोगोफोर जानो लुगैजोब्बाय मा होनो आं फुङावनो दिनैयो चिकेन चावमिन बानायदों आरोना नास्तायाव जानो बेनिफ्राय मा होनो दैलि ब्लग लाबोगोन ओरै होननानै आङो दासान्दि माने ओरैनो फिसायैनो दिनैनि थाखाय नै चिकेन चावमिन जानायखौनो ब्लग 5 मिनिटनि थाखाय लानानै फैलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै प्लिज भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो दिनैयो सोरबाफोर आंनि ब्लगखौ नायदोंबा गोदानै अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामहर जानो लुगैजोब्बाय आङो माने खुदैयानो गलायबाय आरो ना रायलायनायाव जानो लुगैगासिनो ओमफ्राय मा होनो लोगोफोर थ' बिदिब्ला आं जानायखौ सुरु माने स्टार्ट खालामनोसै आरोना वाव Perfect. हटेलनियाबो हाया आरोना आं मा होनो दा मा होदों चिकेन ओमफ्राय चिकेनखौ फिसा फिसा ओरैनो हानानै लादों आरोना नै फिसा फिसा थुख्रा बानायनानै लादों बेनि उनाव मा होनो माने आं संनायखौ खोन्थैलाया बयबोथ' ओरैनो बानायना जानो रोंखागौ नङा होनबा संनायखौ बारा खोन्थैलाया होननानै आं माने खोन्थायाखै आरोना भिडिअखौ लायाखै ओमफ्राय आरो फुङाव नास्ता बानायनायनि खोथा बहुत टाइम आथुर जायो गथ'फोराबो स्कुलाव थांनायनि खोथा नालाय भिडिअखौ लानो सोलाबाखै आरोना आङो दा माने जानायखौल' लाबाय आरो आं भिडिअखौ माने भिडिअ लानायनि माबा गैयामोन ओमफ्राय मा होनो एसे मोजां चिकेन चावमिन बानायनानै जादों एसे शेयार खालामसै होननानै भिडिअखौ लानाय जादों आरोना नङाबाथाय आंना माने भिडिअ बानायनायनि टारगेट गैयामोन ओमफ्राय मा होनो आंखौ माने चिकेनखौ टुक्रा टुक्रा बानायनानै लादों होननानै बेनिफ्राय फार्स्टआवनो आरामसे रिफाइनजों एवग्रोनानै लाबाय आरो चावमिनखौबो बयल खालामनानै लाग्रोबाय साइडआव दोनबाय बेनिफ्राय मा होनो बेनि उनाव चिकेनखौ फ्राय खालामनानै लाग्रोबाय चिकेन गोजा बेनि उनाव सामब्राम आलौ पियास आलौ फिसा फिसा हाबाय ओरैनो मा होनो गल गल हादों आरोना आङो ओमफ्राय लोगोसे गाजर आरो कबि बेदरखौ एवखांना लानायनि उनाव लास्टाव माने मा होनो कबि आरो गाजरखौ होबाय सामब्राम आलौखौ बेनि उनाव आरो दसे एवबाय कबिया एसे माबा मा होनो गाजरफोरा एसे माने माबा जानायाव लागि एवबाय आरो आङो ओमफ्राय बिनि उनाव चावमिनखौ होनानै होबाय ओमफ्राय सस बायदिसिना होनांगौ बुस्थुफोरखौ होजोब्बाय आरोना ओरैबायदि टेस्टि जाखादों नै रायलायनायावनो आंना गुसुसो जालांनोसै रायलायना जानायावनो गुसुसो जालांसै आरोना रुमाव हारसिंनो मा खालामना थाबाय थानो नङा होनबा बोरै सामफ्रामबो डिउटियाव थाङो गथ'फ्राबो सामफ्रामबो स्कुलाव थाङो 2टा 3टा बाजियावसो फैयो ओमफ्राय आं दा माने संनाय खावनाय न'नि खामानि मावनाय ओमफ्राय ब्लग लानायानो आरोना आंनि खामानिया बहुत गोथाव जादों बे जाबाय फ्राइड राइस ओरैबायदि मोदोमफ्रुजोबदों आं माने फ्राइड राइसखौ घिजोंसो एवो नालाय ओमफ्राय जानायावबो जोबोद टेस्टि मोनो आरोना फ्राइड राइसआबो ओरैबायदि टेस्टि माने आंखौ जाबाव होनलायनाय जोबोद गोथाव मोनजायो आङो फ्राइड राइस माने घिजों एवदोंबाथाय मा गोथाव मोनजायो आरोना गुदुं गुदुं जानांगौ जि गोथाव
आङो जिबायदि गोबां लादो जानो हागोन ना भिडिअ जोबनायालागै जाजोबनोनो हानाय नङा खोमा सामफ्राम बेफोरबायदि जाबाय थादोबालाय मुथि जाखागोन नङा होनबा मानसिफोरा ओरैनो फेसबुकाव मायाव कमेन्ट हरबाय थायो आरोना बांद्राय मथि जाबा ओरै होननानै होनहरो मोदोमफोरखौ उदैखौ फेसेमनानै ला इदि होनहरो मालाय ओंखारनायखौलाय माथो खालामबावनो नङा होनबा उदैयानो नायथावखाया आरोना ओरैबायदि गिदिर जाखाबाय उदैया जानो हानाय नंला खोमा नै दा हाथाय सालायबाय आंना जानो हालालै लोगोफोर जानो नाला आं मोजां मोना बारा एसे जानो इन्टारेस्ट गैयाना चावमिन ओरि फुजाफोरावबो मानसिफोरा मासे चावमिन ओरि जालाबायो ओमफ्राय आं इन्टारेस्ट गैथारा जाला आंहा फ्राइड राइसखौसो गोथाव मोनदों स' मा होनो फाइनालि आं जाजोबनो हाला आरोना लोगोफोरनो एसेखौनो जानो हायासै आङो माने आंगायनाय मोनखांबाय ओमफ्राय मा होनो जानो हायासै आरोना आङो नै जाला इन्टारेस्ट गैया आं बारा जानो मोजां मोना बेफोरखौ ओमफ्राय लोगोफोर आङो ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै दै ओरैनो 5 मिनिटनि थाखायसो ब्लग लानानै फैदों नालाय आङो स' जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों थेंक इउ स' माच बाय बाय